गामना गैया बहाय गामना गैया नोङो जुदि थाङाब्लाना गाबोनहाय दिनै हरसे ट्रेन थांफानानै नोङो मा नोंफाखौ लेंहरनानै बेसे सैथो बुंनोथ' हाला सोरबा सोरबा बुंदों खैना गोदाना खननै हाबा जाखांनाय ओमफ्राय सोरबा सोरबा बुंदों दराया जौ सेरेब लोङो हौवा गोदाना जौ सेरेब लोङो हौवा गोदाना जौ सेरेब लोङा सोर सासेनिखौ फोथायगोन ओमफ्राय बै हिनजाव गोदाना खैनाया माथो खननै हाबा जानायनो फेसबुकाव गोबां मानसिया शेयार खालामदों ओमफ्राय गोबां मानसिया कनफिउज जादों बे नंमारगौ नामा जुदि गावखौनो 17 इयार्स होननानै साननानै लादोंब्ला बे सिगाङावनो मानो जुलि जाग्रोनाय दा बै 13 इयार्स बा 45 इयार्स होन्दोंमोन ना बै हौवा गोदानखौ बेजों मानो संसारखौ जानो हादिया अब्ला गुबुनजों मानो जुलि जाफिनखानाय बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दा हौवा गोदानानो बुंखाबाय जे बेफोरबायदि हिन्जावखौ रायजो राजाफोरा सोंदोंमोन हौवा गोदाननियाव नों बेबायदि हिन्जावखौ मोनफिनबा दा समाव लागोन ना लाया होननानै मोनसे कुइसन हिसाबै सोंदोंमोन ओमफ्राय हौवा गोदाना बुंदों आरो ना मोनफिनबा लालिया होनदों आरो ना मानो होनबा दानो बेफोरबायदि खालामबायबा बियो इयुनाव बेखौ गारना खारफिनगोन होननानै हौवा गोदाना डाइरेक्टलि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंना होबाय आरो ना हिन्जाव गोदानखौ लालिया होननानै हिन्जाव गोदानाबो बुंखाबाय भिडिअनि गेजेरजों आङो बे हौवा गोदानजों संसारखौ जानो हाया आंखौ साननै सानथामावनो जिबायदि खालामदों होनना बुंदों बा हौवा गोदानाबा खैना गोदानखौ मा खालामखो ओमफ्राय हौवा गोदाननियाव बेफोरबायदि प्रश्नखौ सोंदोंमोन नों खैना गोदानखौ माबाफोर बुंदोंमोन नामा होननानै ओमफ्राय बुंदों हौवा गोदान आंथ' जेबो बुङाखै बेफोरनि बेनाव सोरबा फन फैयो न'निफ्राय फैदों साननानै आं जेबो होना जेबो थाल लाया होनना बुंदों फनबो फैदोंमोन आरोना हाबा जानाय लोगो लोगो 6 डेसआवनो माने बिथांनि खैना हिन्जाव गोदाननियाव बारे बारे माबा सोरबा फन खालामबाय थादोंमोन जानांगौ बिनि मोजां मोननाय ओमफ्राय बे मोजां मोननाया बेखौ लांखारबाय जानांगौ गोबां मानसि बेफोरबायदि सोंदोंमोन दा जायफोरा नुवाखै नुनायफोराथ' नायनो नांला नुयिफोरा नोंथांमोना बे बिसाराव मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ फिन खेब नागिरना लाबानो जाबाय दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय हिन्जाव गोदाना फैबाय नामा होनदो सोरबा हिन्जाव गोदाना फैयाखै दै बियो थाहैबायसो गुबुनाव ना दा नायगिरना ला फार्स्टआवनो थगायजोब्बाय सिख्लाया मा रखम माबाफोरखौ आसानफोरखौ खुवाखै होनना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया ओमफ्राय आंथ' दा नुगासिनो दङ माबा सोरनिबा फेसबुक आरो सोरबा होगासिनो दङ ना माबा इउटुब चेनेल बा फेसबुक पेजफोराव फैफिनबाय माबाय बेबायदि आं नायाखै मोजाङै गोथौनो फैयाखै नंगौ बैसोखौबो बिमा बिफाया इनि एक्सुएल बैसोआ थारमाने 21 बोसोर जाबाय इनिफ्राय आधार कार्डआव 17 जाना दोङो नै इखो दासो मिथिबाय हिनजाव नायनो थांनायावथ' सोंनाय जाखायोना बैसोआ बेसेबां जाखो ओमफ्राय बैसो नङाबा बैसो खोन्थायालासिनो ओरैनो थांगोन नामा ओमफ्राय उनाव गावसोरनो 22 बोसोर जाबाय होनना खोन्थादोनो ओमफ्राय उनाव आरो दा इदिसो ओंखारलायबाय होमबा गावसोर थगायना हरदो इहा थारमाने बेलेग हाबा जाखानाय हिनजाव थैखानाय मानसिजों लेनदेन दोङोमोन इखायनो न'निफोराबो आथुर हरबाय खोमा जानायालाय बैसोआ 21 बोसोर जाबाय आरो इनिया रियेला 21 जाबाय आरो ना रियेला 21 खिन्थु आधार कार्डआव जि दा 17 जाना दोङो बे बोरैथो बेबायदि आधार कार्डआ मोननै जाखो मोननै नङा आसलि आधार कार्डआवनो 17 जाना दोनखायोनो एनिफ्राय बिनि डेट अफ बार्थआ अरिजिनेल डेट अफ बार्थआथ' 2005 ना मानो 5 ना 6 2005 नि खिन्थु आधार कार्डआव इयो 2008 जाना दोङो इसानिया बे निजे खालामना लानाय ना माबा मोनसे गलथियाव भुलाव जादों गावसोरो बिमा बिफाया सिगां दालाय माबा मिथिया मा हुसिया ओरैनो आन्दासाव खोबथाया होमबा स्कुलफोरावलाय बिदि जाबाय आरो थारमाने सिख्लाया फरायनाय सार्टिफिकेटआ बेसेबां बेनो आधारानो जागोन आरो आधारावनो थांबाय आरो जेनेबा खिन्थु रियेल अरिजिनेला जेनेबा 21 जाबायमोन आरो बिनिया 21 खिन्थु इनिफ्राय बिनिया माने आधाराव खमायनानै दं आरो बियो मंगलसूत्र आसान गासैबो बायफिनजोबना गावा दा भिडिअ खालामना होबाय सैथानिया दाख्लै सिन्दुर माखाखौ हुगारजोबना ओइ जाहानि न' खाथियावनो हौवा लागोना आंथ' इयावनो सानसे दोङैबाय थायो मैयानिफ्राय ओमफ्रायो नायनाय समाव बेखौ नायहैनाय समाव माबायदि रिप्लाय होनायमोन बे बोरै
जेनेबा आंहा मोजां मोननाय दंखायो बेफोरबायदि जेबो होनाखैमोन नामा? एख' गैया फसायलायनानै थांगोन जाबाय। गावसा बिमादैयासो खोन्थाखादो गावसा बिमादैया जाहानि आनैनि फिसाला फंबाय जाहानि फंबायखो थारमाने इदिनो बबा बबि नुनायाव गथ'आ मोजांथार बिराद भद्रना जाहानि आइ गथ'आ लोंना गफ'ना थायोना थगायजोबनाय बेनिफ्राय इनो हरगोन होननानै बोरैबा रायलायनाय जादों गोसोथोफेरनोबो रोङा माया ओमफ्राय उनाव मा बांसावहैखो इखो नुवाखै लोंनानैनो थाबाय थायोलायनो। सोर लोंना थायो? हौवाखौ लोंना थायो होननानै नुवाखै भिडिअ बानायनायखो? आं भिडिअखौ नायाखै माने आं नुगासिनो दङ खिन्थु सिङाव हाबनानै आं दासिमबो मोजाङै नायाखै आरो मानो होनबा सोंहरबा साबसिन जायो होननानै ना सोरबा भिडिअ बायदिसिनाफ्राव बा इउटुबफ्राव सोरबा गावनि लाबा लाबनि थाखायबो बारा खोथा बुङो नालाय। खोथायाथ' बेनो इयो सिख्लाया थगायजोबनाय सब थगायजोबदो आरो फैसा लाना खारनायाबो नोंगो गावथ' फैसा लाङाखै होनदो। हाबानिफ्राय आरो जर जबस्ति लायदो होनना बिमा बिफानाव बेसे बैसो जाखो बेसे माखो बिमा बिफाया 22 बोसोर जादों होननानै बुंदो जोंनि सिगाङाव आरो बिदि बुंनायनि माबा उनाव जों सार्टिफिकेट नायनो बिगोन आरो हिनजाव नायनो थांग्राया बिदि जादो। हाबानि सानबेसे उनाव खारनाय होनदों? 6 दिन। 6 दिननि उनावनो बेनिफ्राय बिनि उनावसो जेनेबा दा गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना? उनावसो मिथिबाय थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र' क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन। माने गावबो गावबो लायाखै लाबोआखै ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाजो फिसाला दोनखायो। जायजों दा सन्देह खालामदों आरो ना? बे हाबा जाखानाय आरो मानसिया? हाबा जानाय हिनजाव थैजानाय। आदसा हाबा जानाय हिनजाव थैजानाय। ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे खोनादों आरो गाव खोनानाय नङा लायाखै बे माने गुबुननो हैनाय बेबायदि आरो ना सन्देह दं आरो बिदि सन्देहसोना ना नंथारगौ? सन्देह माने इथ' बाथ्रायाथ' क्लियारानो गावसोरसो लाबोआखै इ बाथ्राखौ दा। आदसा बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन? नबस्ति खलबारि दोन सारा नबस्ति खलबारि मुसलपुरनि बेसेबां गोजान जायो? बागानपाराखै थांनांगो। ओमफ्राय मैया हौवा जों थांदों ओमफ्राय हौवा लागोना हौवायालाय हौवा गोदान ना? जों लागोनि आरो हौवाया नोंसोर गामिनि आरो ना हौवाया? काकलिगाव ना आफा काकलिगाव लिरो इसोरबो माथ' फुरानावलि। ओमफ्राय दा मा लुगैदोंनो मैया नोंसोरदि थांदोंमोन न'खराव दा खारनायाव? मा लुगैदों माने गावसोरथ' फिसाजोखौ खबर मोनखाना दोङो जोंनोसो खोन्थायाखै। हिनजावसा लागोफ्रा खबर मोननानै दङ हिनजावसा लागोनि न'आव हाबफैनाय जादोंमोन आरो? मैया थांदो जोङो। ओमफ्राय दा हौवासा लागोआ मा डिमान्ड खालामदों हिनजावसानिफ्राय? हौवासा लागोआथ' एख' डिमान्डथ' खालामाखै। खारनायाव मा लांफादों होनदों? सिन्दुर फोथा हुगारना गालांदो जि माखायाव इनिफ्राय मंगलसुत्र खुना गालांबाय बायदिसिना खुजोबना गालांनानै फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय। फैसा बेसेबां लांखो आन्दासाव? 20,000सो लांबाय खोमा 20,000सो लांदोनो ओमफ्राय गावहा दा बेलेग बायफिनहैजोबनानै आङो जेबो खुना गारबोआखै होननानै देखायफ्लाबाय। आदसा माने भिडिअ होदों आरो बे गावनो फैदों आरो फेसबुकआव गाव होदो दा गावनि पेजाव फैदों आरो ना? फेसबुकआव होदो गावनि फेसबुक आइडियाव होदों आरो ना? दा गाव बहा दंहैनो आन्दासाव? गावथ' जायबा हौवा इसोरनावनो दोङो होनना खोन्थाहरदोनो सोरबा नुनानै। आङो भिडिअखौ नायनाय जायाखै भिडिअ मा होनदों बेलाय? आं इदि नङा इ हौवा गोदानानो आंखौ लोंनानै खन्थायबाय थादो मानो खन्थायनो लोङानो जाहानि फंबाया एसे एनै लोङो आरो इखौ खन्थायाखैयानो थगायदो आरो इयो। सप्ता खनसेयाव बिदि जायो सोरबा? 45 बोसोर जाबाय लायोनो। माने लोंनानै ओमफ्राय सिगांनि जेनेबा मा नायना फैखो इयो नायहोलायनायाव देनाय नायहोलायखानायाव मा होनना फैखो इयो जेनेबा? सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय? खालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो इदिनो फानग्राखानो मानसिया। फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै। ओइ गथ' गोनां हुवा बोराय इफोरबायदिजो बे हौवाया बहानि जायजों खारलांदों दा? इखो बागानपारा बुग्लामारिनि।
बागान फार्म नोंथांमोना कल रेकर्डखौ नुबाय आं रायजो राजाफोर बुंनाय भिडिअखौ होआसै बेखौ गासिबो नुखाबाय होनदों बेनिखायनो आङो बे कल रेकर्डखौ सोरबा सोरबा नायाखै नालाय भिउसा खम थांदों सोरबा सोरबा मोनथियाखै बेनिखायनो होनाय जाबाय दाउदा किलार जागोन बे भिडिअखौ नायनानै ला जोबजासिम नोंथांमोना नुखादों जानांगौ सोरबा सोरबा बुंदों हिन्जाव गोदाना गाज्रि सोरबा सोरबा बुंदों हौवा गोदाना गाज्रि दा बेफोरखौ बुंबाय थानांगौ खोथा गैला आंनो मोननै भिडिअ हरदोंमोन आरो सोरबा गथ' माने माबा नायनो आरोना मा होनो बिखुमजोआ गथ'खौ लाखिदोंनो ओमफ्राय बिहामजोखौ होना हरदोंनो आरोना बे भिडिअखौबो आंनो शेयार खालामगासिनो मा जाथायमोन आं मोजां नायफिननांगोन होगोन ना होआ सानदों आं होआ सानदों बे भिडिअखौ नाथाय हरगासिनो आरोना मा बुंबावगोन माने होआबाबो गाज्रि मोनगोन गुबुन जाथायफोरखौ होनो हायो जोंनिखौबो होआ बेफोरबायदि बुङो आरोना बिखुमजोआ गथ'खौ सेदोंनो आरोना गथ'खौ सेनानै ओमफ्राय बिहामजोखौ होना हरदोंनो आरोना भिडिअबो बानायनानै आं बानायलायना हरदों भिडिअखौ हरदों शेयार खालामदों ओमफ्राय आं बुंदों माने आं होआमोन बेफोरबायदि भिडिअ होननानै हरना दोनदों नायनोसै नोंथांमोना जुदि नांगौब्ला कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय दिनैथ' होथ'नो हालिया बोथोराबो एसे गाज्रि अखा हाबाय थादो बेनिखायनो गाबोन समनियाफोर होनो हागौ भिडिअखौ साननैयानो जाबाय खोमा आंनो हरना दोननाया दा बेखिनिसै भिडिअआ बेखिनिसै नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय आरोना नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय